गाखोग्रा बानायना लाबाय सुबिदा दंसैलै दानिया गावबा गाव बान्दा लानायनिफ्राय कारेन्ट थार खेवदों दंफां हानो नागिरदों हाख्लायनो नागिरदों आराम गाखोग्रा बानायग्रा लाबायलै बिसोरो गाखोग्रा बानायना ला इयाव बिदोंसो दं खेवना ला खेवजोबथा सिगां गाखोनोनो बिराद थान जायोमोनलै कारेन्ट खुन्थायाव दा होमबा नोंसोरसो बानायनाय बे गाखोग्राया रोंबायलै होमबा नोंसोरबो कारेन्ट खुन्थायाव गाखोग्रा बानायबाय आं बेबायदि गाखोनायखौ दिनैसो नुफेरबायलै खिन्थु औ थाबायलांनो हानाय ओंखारग्रा बानायबाय मालाय नै माबायदि औ होमबा मोजां जायो खेबसेयाव जागोन हानायाथ' दसेनो जाथारो गाखोग्रा गाखोग्रा जुथा जाहैबाय ओरैनो गाखोग्रा आथिं जुथाखौबो बानायना लादों ना सिथाबना होदोब्रा औ गाजर माइजों